हनै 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 मासे जिबौ थांलायबाय हनै दन्दा जिबौ हनै हनै बे हाग्रायाव हाबलांबाय हे अयथासार जिबौ जाथारदोंलै जोंहाना बे हाग्रायाबो बारा बारा जाथारदों जेखिबो बे थास'आबो बारायबाय थायो बे हाग्रा माखासेयाबो है बे दन्दा जिबौखौसो बारा गिनाय मोनाखै बे खब्रा सबरा फिथिगम जालाबायब्ला बे लाब लक्सनफोराबो फैलाबायसोयो बे गिदिर गिदिर गोलाव गोलाव मासे आरो गोसोम गिदिरथार फैयो र' मा जिबौमोनथाय बियो नुफेरै जोंख्लाबलायनाय थैद बेबायदिब्ला गिथावबाथ' न'फोराव हाबलाबायनो थागोन बे जिबौफोरखौ बे बिस गोनां जिबौफोरखौ गाफ्लांबा आरो सेस खारो बिसोर सौखागोन है बांद्राय गरमखायनो जिबौफोराबो बांद्राय साया नागिर फैग्रा जादोंलै बै हाग्रा माखासेखौ दानफायजोबो र' बे हाग्राखौथ' दानस्रांगोन र' बे हाग्रा बुथारग्रा मुलिखौबो लाबोना दोन्दोंमोन खोमालै आं खेबसे बेखौनो सारनानै हामगोन बे थास'फोरखौ आं दानस्रांसै बेनिफ्राय बै साइडथिं बे हाग्रा बुथारग्रा मुलिखौनो होनोसै आं रावनावबो एसेबां जिबौ गैया खोमालै जोंहानाव अयथासार बांद्रायथारदों बारियाबो गिदिरजों हाग्रायाबो बारा जाथारदों बुथारनोथ' हायानो बिसोरखौ बे हाग्राखौनो बुथारनो र' हाग्राफोरा खम जाब्ला बिसोरबो खम फैगोन ओइ राजा अख्रां राजा ओइ बाबु अख्रां बै हाग्रा बुथारनाय मुलिखौ लाना फैनाय बै न'आवनो खिंदों खोमा आब' थांनाङालै आब' बेफोरबायदि मोनथिफेरि जायगा सिनायफेरि मानसि माबा प्रब्लेमफोरसो जागोन अबावबा थांनाङाना आब' आं बुंदोंना जोंहा एसेबां मेरला हा दङ आं हा बिगासे फानना होगोन बिगासे फानाबाबो आधा बिगाबो फानबाबो जागोन ना एसेबां फैसा नाङाना 5 लाखसोबानो जागोन जोंहा एसेबां हा दंखायो माथो खालायगोन नाङा रानि नोंसोर नांगोन ना आरो नांथ'वा दानो आं थांग्रोनि ना नोंसिनि आइयाबो बुंदों थां होननानै एसेबां फैसा जादों बे सेंग्राया मा थिक आं थांनायाव आं मोनोआनो आं बिब्ला हरोआनो इसोरा मा थिक इसोरा बेखौनो लुबैदों आंखौनो मोनहोनो लुबैदों इसोरा बिनिखायनो बेबायदि खालायनो हानाय ना बेनिखायनो आं खेबसे थांनानै फैनि मोनबा मोनबाय मोनाबा गैला आरो आब' ओरैनो समनिसो बरबादलै बेनिख्रुइ हा फानग्रा मानसि नागिरब्लानो समाबो थालांगोन आरो जोंफोरनिबो लाबबो जागोन थाब फैसाबो मोनगोन दा नोङो बेफोर जायगायाव थांनो नागिरदों समखौसो बरबाद खालायनाय बायदि जागोन बे सिखाव बायदि खारखोमानाय मानसिखौलाय अबाव नागिरना थांनो मोननो आब' आरो खारखोमानायल' नङाना बियो आइनि फैसा खावदों सना खावदों आइया पुलिसनोबोथ' कमप्लेन होनो हानाय ना बेफोरखौथ' सानखादोंना बे सेंग्राया अबाव न'आव थाफैनो आब' साननो गोनांथ' गोबां दङ रानि पसिबोलबो इम्पसिबोलबो नाथाय खेबसे थांना फैथारनोसै जासिगोन आरो नोंसिनि आइनि गोसोआबो मोजां मोनगोन आरो बारा गोजानथ' नंखाया नालाय 10-12 किल'मिटारनि लामा थांना फैनोसै दे आरो नों खालि रानिखौ मोजाङै नायदे जागोन दे आब' नायगोन रानिया बाराथ' गाबखाया नाथाय दा लोमजानायखाय एसे गाबनोबो हानाय आरो ओंखाम उखैब्ला बियो बांद्राय गाबगोन उखैनाय मोनब्ला गाइखेर दं खोमा दे एसे गाइखेरखौ होब्लानो जाबाय आंना बारा गोबाव जाखाया नालाय दा दौखाबाय खेबसे दाहाय 1.5 घन्टासोनि उनाव खेबसे दौदे औ जागोन दे आब' बेनिफ्राय गाइखेराव दैखौ बारा होनाङा ना बारा फाइनाबो खालायनाङा बारा गथाबो होनाङा एसे दै हो ओरैनो औ दे जागोन दे आब' नों थां होनब्लालाय थाबनो फै मोजाङै थां दे गोबाव खालायनाङा औ जागोन दे आं थांनि हनै गाबा हनै नोंनि गाइखेरा सफैबाय हनै नै गाइखेरा हनै नोंना दिनै पाउडार गाइखेराबो जोब्बाय मोसौनि गाइखेरखौनो लों दे नानि दे र' आं बथलाव सोगोन नायनि र' गाइखेरा बेसे दङ बेसे गुदुंबा फुदुंनोसो नांगोन ना मायो गुदुंना गुसु र' नायनि दे र' खायसेनो दहायनिफ्रायनो ब्ला बोरमा गाबनाय बायदि गाबगासिनो सानसे उन्दुनो मोना दसेबो आंनि फिसाफोरालाय माथो इसिबां गाबामोनानो मा इसिबां गाबगासिनो बियो बोरमा फान्थिफोर बायदिनो ब्लेब्लेब्लाब्लाब्लाब्लाब्लानो सैखांलासै आङो मालाय गथ'फोरखौ बेयाव खायसे असान्थि न'आव फिनांगौ जादों ओंखाम उखैदों नालाय गाबदों आरो नोंनि थाखायनो गाबदों नङाब्ला आब' थानायब्ला इसिबां गाबामोनानो बियो इसिबां गाबानो बेमारि गथ' दं होननानै मिथिनानैबो नों आब'खौ बेबायदि एंगारहरदों सना आरो फैसानि लबावनो गावसोरनि थाखायनो एंगारहरदों माथो फैसा नांगौनो बेराम नायनो बिनि थाखायसो एंगारहरदों जोंहा मायबा मोनगोन नामा एसेबांदि अनदों मालाय मानसिखौ फ्रियावनो जाहोदों थानो होदों फैसा होनो नागिरदों आरो मायबा नांबावगौ सोरबा होगोन बे संसाराव बोरो बुखिबाय जाना गथ' गाबनायफोराव रानिनो एसे गाइखेर होनि आं बोरो गाइखेर मोना बे गाइखेरखौ आंहा साहा लोंनांगौ आरो एसे मोखाङावबो लागायनांगौ गाइखेरनि क्रिमखौ मोखाङाव लागायनांगौ आंहा नाङा थां बै ओंखामनि रोसिफोरखौनो ओंखाम सेफ्लेनानै रोसिफोरखौनो लोङो मानिबा इयाव गाइखेर लोंहोनांगौ फ्रियावनो मोननायनि मालाय मानसिफोरखौनो मोना थां आरो साहाबो लोंनांगौ साहा मोनलोङाबा आंहा दा खर'आनो सागोन
सासे बिमा जानानैबो बेबायदि बुङो नोंबोथ' सासे बिमा नोंबो जोंखौ फेदेरदोंमोन नों मिथियो आरो बे उन्दै गथ'आ गाइखेर मोनलोङैनि गाबबाय थादों एसे गाइखेरखौनो नोङो लोंनो होआ बेनो लोंहोनो होआ माबायदि मानसि नोङो जोनोम जागोदान गोरलै गथ' नङा दे बियो गाइखेर लोंहोनो दानसेनिल' गथ' नङा दे बियो 6 मास 7 मास जाबायानो खोमा माथो बेथ' गुबुन बुस्थुबो जाहोनो हायो बिखौ जोंफोर ओंखामफोरखौनो सिग्लिना ओंखाम रोसिफोरखौनो जाहोयोमोन बेनो मोसौनि गाइखेर नांगौ नाङा ओंखाम दङ ओंखामनि रोसिफोरखौनो सिग्लिना जोहैथां ओंखाम रोसिफोरखौ दौहैथां जानाय नङा बियो ओंखाम रोसिखौ बेरामबो जानानै दङ गाइखेरखौसो होनांगौ एसे मोसौनि गाइखेरखौ है जाला बिखौनो लाना थांदों आङो साहा लोंनांगौ मोखाव लानांगौ होननानै बुंदों मालाय गथ'नो बेसेबां मोसौनि दामि गाइखेर लोंहोनो बबेनिबा मोनदों ओरैनोबा मोखाङा फाफ्राय जाहां जाहां नानेखा जाहां जाहां जागासिनो मालाय गाइखेराव माखन क्रिम लागायब्ला मोखाङाव मोखाङा गोरलै जाना थायोनो आरो होबावगोन आं मालाय गथ'नो लोंनो माबायदि आया थारैनो आया अन्थाइ बिखानि गोसोमार बेनिखायनो जोंफोरखौबो गालांनो हादोंमोन बेयो नायनाय गावनि खोथाखौल' सानथारो गथ'आ एसेबां उखैदों गाबदों बिनि मोखाङाव फोननाय आरो साहा लोंनायासो गिदिर जाबाय गथ'खौ लोमजादों होनना मिथिनानैबो बेसेबां गाज्रि आया ओरैनो जोंफोरखौ गारना थांनो हायाखै बियो अननाय गैमारा बिना बिराद सेल्फिस बिमा नोङो बेखौनो होनना बुंदों माथो बिदिन्थानि न'खौ बेनो खोमा मानसि दं ने बिदिन्था मानसि गैया नामा बिदिन्था बिदिन्था मा सोर दोङो आं बिदिन्थाखौ नागिरनानै फैदोंमोन मादै मानो नांगौ बिदिन्थाखौलाय गैया बियो थैबाय मा थैबाय नंगौने नङा औ थैबायानो सारा संसार दुनियानि थाखाय थैयाखैब्लाबो आंनि थाखाय थैबाय बे बिदिन्थाया आंनि थाखाय थैबाय गैला बियो जा सानखालि बे हिन्जाव बुरिजों गथ' गोनां हौवा गोनां बे बुरि हिन्जावजों खारखोमालांदोंमोन बे सानखालिनिफ्रायनो बे बिदिन्थाया आंनि थाखाय थैबाय साला असे फिसा नङाबाबो असे फिसा बायदिनो फिसिनायखौनो आङो असे फिसा साननानैनो गोसो गोरबोयै बिनो बेसे अनदोंमोन आङो जानाय लोंनायनिफ्राय कलेजाव स्कुलाव गासैबो फरायनायनिफ्राय गाननाय जोमनायनिफ्राय मा नाङा बिनो मा नांगौ मा नाङा गासैखौबो होजोबदोंमोन आङो ओमफ्राय बियो बिमानि अननायखौ गारनानै बै हिन्जाव बुरिजों खारखोमालांदों औ माने थैयाखै न बियो दङ माने नोंसानावसो गैया न'आव गैया न गैया खेबसे बुंबा बुजिया नामा नोङो मा नांगौ बेखौलाय मा नागिरना फैदों नोङो ना नोंनि गोसोथोनायमोन बिबो नोंहाबो गोसोथोदोंमोन नामा बिदिन्थाखौ नङा माने मादै आं मानो फैदोंमोन मादै माने मादै नोंनो थार खोथाखौनो खिन्थानोसै नों बिदिन्थानि बिमा नालाय माने जाय हिन्जावजों खारखोमालांदों होनना बुंदोंमोन ना बे बिदिन्थाया माने बे हिन्जावनिफ्राय फैसा 5 लाख आरो सना बाना 10 लाखसोनि खावनानै लानानै थांदों बिदिन्थाया बे हिन्जावनिफ्राय मा थारमाने नोंसोर दा आंनि फिसाज्लाखौ सिखावबो होननानै बुंदों नामा आंनि फिसाज्लाया हिन्जाव बुरिखौ खारखोमालांहोनो हानाय हिन्जाव बुरि 10 जनसो गोसोथोनो हानाय थेवबो आंनि फिसाज्लाया सिखाव नङा दे बेफोरबायदि थाखा फैसा सना बानानि सिखाव होनाङा बेफोर दायखौ होनाङा आंनि फिसाज्लाखौ सिखाव नङा दे सिखाव नङा बेफोरबायदि बदनाम खालामफैनाङा नोङा मादै आं थार खोथाखौनो बुंदों बदनाम खालायाखै बे हिन्जावानो खिन्थादों आब' खानस्रिया खानस्रि सोर खानस्रि बिलाय हायाव थाग्रा खानस्रिनि दंफाङाव थाग्रा खानस्रि बिलाय माने खानस्रिया बे हिन्जावानो जाय हिन्जावजों बिदिन्थाया खारखोमालांदोंमोन आरो आं बिसिनि न'आव थायो बेनिफ्राय आं मा मूर्ख जाम्बि जाबाय आरोना नोंसोर जा बुंदों आं बेखौनो फोथायना लानोसै आंनि फिसाज्लाया सिखाव होननानै सना बाना फैसा थाखा खावना लांदों होननानै खावना लाबोदों होननानै बे हिन्जावनिफ्राय आं फोथायनोसै नोंसोर होनब्लानो नङा आब' खानस्रिया नंखाय बुङाखैना नङाब्ला बियो न'आव थानाय नङामोन हारसिं न'आव फैनाय नङामोन बिसोरथ' सानैबो मोजां मोननानै खारखोमालांदोंमोन ना नाथाय बिदिन्थाया फैसाखौ लाना खारनायखायसो बियो न'आव फैफिनबाय नङाबाथ' न'आव फैफिननाय नङामोन बियो बे बिदिन्थाखौ मोजां मोननायखायसो हौवा गथ' गथाय गारनानै बिदिन्थाजों थांदोंमोन बियो मानो फैफिननो ओरैनो सिख्ला जा जायगानिफ्राय फैदों बे जायगायावनो मोजां थांफिन बेफोर जायगाफोरा मोजां नङा ओंखारलां बे जायगानिफ्राय माबारै जोंहानिफ्राय माबारै ओंखारलां आं नोंनि बेफोर नाङा फाङा खोथाफोरखौ खोनासंनो जेबो गोसो गैथारा आंहा ओरैनो खर'फोरा गाज्रि जाना दङ फिसाला खारखोमानानै फिसालाया गैयाबो महर गैया मुस्रि गैया जेबो गैया खबर गैया मा बेलाय बै मिथिया आं बेफोरखौ सोर मा खावा बेफोरो आंनि फिसाला जेबो दाय गैया बेफोराव बै आब' खानस्रि जामायबा खानस्रिना बेदलाव बेफोरजोंनो मोजाङै रायज्लायथां बे खानस्रिना बेदलावा बियो नंखाय बुंदोंहां बियो गावनो फैसाखौ जाना फैनानै ओरैनो आंनि फिसालाखौ बरदाम खालामदों आरो नङाब्ला मा थिग बेफोरबायदि हिन्जावालाय केरेक्टारलस मानसि हौवा गथ' गारनानै सेंग्रा गोरलै हौवाजों खारखोमालांदों बियो गुबुन सेंग्रानोबो फैसाखौ होना फैनो हानाय गुबुन सेंग्राजोंबो बियो सोमोन्दो थानो हानाय नोंसोरनो नंखाय खोथा बुंनो हानाय है फाग्लि बाग्लिनो थगायदों नोंखौ बे खानस्रिना बेदलावा एसेबां खोथाया नंगौआलाय गावालाय मानोथ' फैयाखै बे खानस्रिना बेदलावा मानो फैयाखै बियो मानो फैयाखै बियो
फैगोन बिबो माने आब'आ सिनायाना जायगाखौ आंसो सिनाय मोनो बेनिखायनो आं फैबाय होमब्ला थांनाय समखालिनिफ्रायनो नोङो नोंसा फिसाजोजों रायज्लायाखै नामा बिदिन्थाजों जेबो खबर मोनाखै बे गावआ फनबो हराखै थारमाने आं दा नंखाय बुंदों आरो नंखाय बुंदों हराखैब्ला हराखै आरो नोंखौलाय मानो नंखाय बुंनांगौ बै गामिनि मानसिफोरनाव सोंहैथां रावबो नुवाखै बिदिन्थाखौ फैयाखै जुदि बिदिन्थाया न'आव थागौमोन फैगौमोन मानसिफोरा मोनथिनाय नङामोन नामा बै गामिनि मानसिफोरनाव सोंहैथां नंगौना नङा आंखौ नंखाय बुंनो सानदोंब्ला जों फैदोंमोन जाहाथे गोरोन्थियाथ' जाबायानो फैसाखिनिखौ आरो सनाखिनिखौ एसे मोनब्लाबो मोजां जागौमोन होननानै मानोना बेफोर केसाथ' पुलिस केससो ना आब'आ अननानैनो मोजां मोनोमोन बिदिन्थाखौ होननानै पुलिस केस खालायाखै सिखाव जादों होननानै रिपर्ट खालायाखै नङाब्लाथ' दा जोंफोर होनबा रिपर्टसो खालायनांगोन पुलिसनाव एसेबां सना बाना एसेबां फैसा गोमाबाय दा सिगिफैदों नामा नोंसोरो आंखौ सिगिफैदों है सिगिबाय सिगि जाखालायखालायहाय दरखार गैया आंनि फिसाज्लाबो नंखाला बेयो पुलिस केस खालायो मायबा खालायो नोम्फा खालायो मायबा खालायो खालायबाय था जेबो दरखार गैया आंहा रागा जोंनाङा मादै नोंनि अबस्थाखौ आंबो हमनो हादों होमब्लालाय मानोथो बेफोर खोथाखौ बुंबाय थादो खर' गुदुं आंहा ओरैनो खर' गाज्रि जाना दङ अबस्थाफोरा गाज्रि जाना दङ फिसालानि खोथा सानै दा नोंबो बेफोर खोथाखौसो बुंफैदों थां जाय जायगानिफ्राय नों फैदों थांफिन सिख्ला मानसि बेफोर फैसा सना रुफाखौ नागिरथिंनानै बिदि मालाय मानसि न'फोराव बेबायदि फैबाय थानाङा नोंसोरनि सिख्लाफोरनि थाखाय बेबायदि स्वभाबफोरा मोजां नङा थां न'फोराव थां दे होमब्लालाय मादै बिदिन्थिया गैमाराबालाय थांथ'नोसै आं थां टेनसन खर' गाज्रिनो सोर मा फैलाबायोहाय बे हिन्जावा न'आव फैनानै दंफैब्ला बे होमबा पाप्पि गथ'आलाय खावमारदोंमोन ना मायोहाय खावमारदों बेनि फैसा आरो सनाखौ आयौ भगबान गालि रागाथ' जोंना देखायबाय बे सिख्लाखौ नाथाय बिनि बुंनाय खोथाफोरा थारसो खोमा नङाब्लालाय बे हिन्जाव बुरियालाय बे हौवा गथ' गथाय गारना थांदोंमोन बिदिनि थाखाय मानो फैफिननो बियो हे इसोर मानसिफोरा थार खोथाखौनो बुंबादोंमोनहाय फिसिनाय फिसाफोरखौ फिसिनाङा मालायनि फिसाफोरखौ फिसिनाङा होननानै माबायदि थैनिबा फिसा गाज्रि आखलसिना मोजां आखलसो हे भगबान बे बिदिन्थानि बिमा बिफाया अरिजिनेल जोनोम होनाय बिमा बिफाया सिखाव बुन्दा दाकेटमोन खोमाहाय बुन्दा दाकेट सिखाव मालाय मानसि बुथारग्रा सिखाव बेफोरसोमोन खोमा बेखायनो बेफोरबायदि आखल लाथारदों नङाब्ला आंनि बंस' बेबायदि गैयानो आरो आं जोनोमबो होआखै माबायदि बेफोरबायदि आखल लानो बेनो जागोन बिनि बिमा बिफाया एक सिखाव दाकेटमार बेनिखायनो बिबो बेबायदि जामारबाय बासिबायहाय आङो बे बिदिन्थिया फैबावबा लाखिथारलाहाय आं बेखौ होखारहरखासिगोन नांला आंनो बेफोरबायदि सिखाव दाकेट फिसाफोरखौ आयौ अबेबा फैसानि थाखाय आंखौसो बुथारना दोनबा मा जागोन हे बापरे दानो थैनो गोसोथार आङो गोसो गैथारा आं दानो थैनो आं सानदोंमोन आन्टी इंगेज खालायनानै दोनसै होननानै बारहुंखाजों इंगेजमेन्ट खालायनोसै दे आन्टी आंबोथ' सानदों नाथाय बारहुंखायालाय माथो जेबोखौनो बुङा डन्ट वरी आन्टी आं बेखौ दिनै थिग खालायनानै फैबाय बारहुंखाया अके होननानै बुंगोन आंखौ इंगेज खालायगोन होननानै बुंखागोन बियो आइ नो देट मा जादु खालायखौ नोंलाय आन्टी रितु आं ओरैबायदि जादु खालायदों ना बे दिशाया आरो माब्लाबाबो बारहुंखानि उनाव फैनाय नंला दिशा अबाव लोगो मोनखो नोंलाय दिशाखौलाय आन्टी इट्स मी that's me हेलेना आन्टी हेलेनासो आङो हेलेना बर' एक्ट्रेसनिबो समायना खोन्थागोन आन्टी खोन्थागोन मा जाबाय मिथिबाय आङो दिशानि न'खौ फिसा खालायदों मायाव थायो अबे रुमाव अबे जायगायाव थायो फिसा खालायनानै दिशाखौ दोखो बेसेबा गाज्रि वर्ड गाज्रि लेंगुवेज आं गाज्रि माबा होननानै राव होननानै बेखौ बेसेबा रायनानै फैदों आन्टी वाव नंगौ आं जाय खामानिखौ मावनो हायाखै नों खालायबाय औ आन्टी आं खालायबाय आरो बे दिशायाना आरो माब्लाबाबो बारहुंखानि उन फैनाय नंला आरो फनबो खालायनाय नंला ओरैबायदि रायदों आं बेखौ मिथिबाय आन्टी मा होनना रायलाय बिनि केरेक्टारनि खोथा बुंनांगौमोन गाज्रि लाजि मोनगौमोन अब्ला बियो होनदों आन्टी बुंनो आरो सोदोबानो गैलामोन जेसेबां गाज्रि राव दङ गाज्रि खोथा दङ आं बुंजोबदों बिनि बागै बेनिफ्राय मा बुंनो दिशाया मा बुंनो आरो बेनो ड्रामाबाजि नालाय बुंदों नंखाय खोथायाव आंखौ दाय होनो फैदों आंखौ बदनाम खालायनो फैदों आं बारहुंखाखौ मोजां मोना प्ले ब्ला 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 माबा माबि बुंदों आंबो बेसेबा बुंबाय आरो हामदों दे हामथारदों बेबायदि खालायनायानो
बे सिख्लाया जोबोद सोथों खालायबाय थायोमोन आरो बारहुंखाखौ गावआनो गिबि फन खालायब्रागोन मेसेज खालायगोन माने फार्स्ट बियो गावनो फुस्लायनो नाजाबाय थायो आंनि फिसाज्लाखौ आं नुदोंना मिथिदों फन खालायनानै माबा माबि बुंहरबाय थायो मेसेज हरनानै माबा माबि बुंबाय थायो हामथारदों सालि हामथारदों अबेनिफ्राय बे टिउसन खालायनानै जाग्रा भिखारिनि फिसाजो बे आरो आंनि फिसाज्लाखौ गोसोथोनो नागिरनाय समाया मदनानो अबाव जों अबाव बिसोरो आन्थि दा जोंफोरनि लामाया क्लिन जाबाय दा रावबो दिसा फैला जोंफोरनि मोजां मोननायनि गेजेराव दाना बारहुंखा आरो अनलि हेलेना होमब्लालाय एंगेजमेन्ट रिंखौ नायनो हानाय जाबाय जोंफोरो गुवाहाटियाव बयनिख्रुइबो गिदिर जुवेलारि शपआव नोंनो बे एंगेजमेन्ट रिंखौ बायनानै होगोन जोंफोरो जागोन आन्थि you're so cute आन्थि बे बिदिन्था बिमाया थार खोथाखौनो बुंहरदों बिदिन्था थारैनो न'आव फैमाराखै खोमा आंथ' गामिनि सासे हिन्जावनियावबो सोंबाय फैमाराखै होननानै बुंदों दा आं मा खालायबावनो आंहा बेनो मोनसे आसा दंमोन फैसा मोनगोन एसे होननानै दा बबाव मोननांगोन फैसाखौ बिदिन्थाखौ लोगो मोनोब्ला फैसाखौ एसे गाबनानैबाबो आथिं हमनानैबाबो बिनानै लांथारगौमोन आं सना एसेबाबो फैसा एसेबाबो दा मानसिखौबो लोगो मोनासै दा मा खालायगोन आं अबाव थांनो अबाव फैसा मोनगोन मोनसे आसा खालायनाय बे आसायाबो गैला अबाव मोनगोन दा आं फैसा रानिखौ फाहामनो ट्रिटमेन्ट खालामनो अबाव फैसा मोनगोन आं आगै अनजालि लानि फैसाखौबोथ' लानो हाया बे हा फाननो ओंखारदों नाथाय जोंफोरनि थाखाय हा फाननायखौ आं नागिरा आरो बिमाया एसेबां रागा जोंदों मा खालामदों आं समाबो बारा गैला बारा सम गैलिया थाबैनो खालायनांगोन होननानै बुंदों डाक्टरा दा अबाव मोननो आं फैसाखौ जेबो राहायानो गैलिया फैसा मोननो गोनां मा दंबावो मोनसेल' राहा मोनसेल' लामा दंबावो बिनि अनगायै आरो आं जेबो खालायनो हानाय नंला बिनि अनगायै एसेबां थाबै फैसा मोननो गोनां लामा आरो जेरावबो गैया बे मोनसेल' लामा दङ आं बिदिनो खालायनोसै आंलाय थांना थानायलाय माथो खालायबावनो ओरैनोबाबो लाइफआवलाय माथो दंबावो जोनोमनिफ्रायथ' जेबोआनो जायासै जेबोखौनो खालायनो हायासै जेबो मोनासैबो जेबो मुलाम्फा गैयै मुल्य गैयै जिउ रावनिबो खामानियाव फैनो हाया आरो रावनिबो अननाय बे खाफालाव लिंनायबो गैया आफा बोराइ बाथौ इसोर आं नोंनि इसाराखौ बुजिबाय नों बेखौनो लुबैदों दे आं बे संसाराव थांना थानाङा आं बुजिबाय नोंनि इसाराखौ आंनि बे संसाराव थांना थानायनि समा जोब्बाय बेनिखायनो नोङो रानि आयराखिखौबो बेराम खालायनानै होदों जाहाथे आं गावखौनो बुथारनानै आं आंनि देहानि अंगफोरखौ फाननानै आं थैलाङो आरो आंनि बे अंगफोरा थैनाय बुस्थुफोरा आं थांना थानाय समावथ' जेबो खामानि फैयासैयानो थैनायनि उनाव जाहाथे सोरनिबा खामानि फैयो बेनिखायनो नों बेराम खालायनानै होदों रानि आयराखिखौ आं बुजिबाय आं इसोर आफा बोराइ बाथौ नों जाबायदि नागिरदों आं बेखौनो खालायगोन आं थैसिगोन आरो आं गावखौनो बुथारना लागोन आं आंनि किडनि लिभार जा खामानि फैयो बेखौ डाक्टरनो खोन्थानानै आं बेखौ रानि आयराखिनो दान होलांसै रावनिबो खामानियावथ' फैखाया बे हाबिलाया रावजोंबो थैजाखायाबो रावनिबो अननायबो मोनखाया बे संसाराव रावबो गैखायाबो बेखौनो खालायनोसै एटलिस्ट आंनि थाखाय सोरबा थांनानैथ' थागोन आं अननायनि थाखाय आं अननाय मोना माथो जाखो नाथाय आंथ' अनो आं आयराखिखौ जोबोद अनो आंनि थाखाय बे गथ' फिसाया बासिनानै थाथोंसै आं थैलांथों माथो जागोन आंनि जिउआ जोब्बाय बेखिनिल'मोन आं बे संसाराव आंनि जिउआ बेखिनिल'मोन होननानै आं साननानै लाबाय आं गाबोननो आंनि किडनिखौ डाक्टरजों रायज्लायनानै रानि आयराखिनो मोननै किडनिखौबो दान खालायनोसै बेनो डनेट खालायनोसै होननानै बेखौनो रायज्लायनोसै आङो आरो लिभारखौबो सोरनोबा जुदि नांगौ बेनि फैसाखिनिखौबो मोननानै लानानै आङो रानि आयराखिनि मुङाव गालांगोन आफा बोराइ बाथौ बे लामाखौ दिन्थिनो थाखाय रोजा रोजा साबायखर आफा बोराइ बाथौ साबायखर थाबाय आफा खालि आफा बोराइ बाथौ नोंनिसिम मोनसेल' खावलायनाय बेफोर खामानिफोरा जाहाथे मोजां जायो आंनि किडनिया जेन गोरोबो रानि आयराखिया अरायबो खुसि रंजा खुसि थानो हायो जेबो टेनसन लाला इसोरा लामाबो देखायदों बेनो मोजांबो खालायखासिगोन आंखौ बुथारनानै बेनो लामाया मा जाखौ हाखु दाखुनो आंखौ बेयाव लिंहरब्रबबाय मा खोथाया जोबोद रंजाथावानो बिफा नै रावनोबो दा खिन्थासै आगोल जेरैबायदि दंमोन बेबायदिनो थानांगोन आगोल जेरैबायदि दंमोन मा थारमाने मा खिथाया माखौ बिफा रानिया बिंगि नंला मोजां जाबाय रानिया खोनानो हाबाय मा नंगौ नामा पापा आं गासैखौबो खोनानो हाबाय दा नोंसोर रायज्लायबाय थानायखौबो खोनानो हादों आङो पापा आइसना बेबायदिथ' जाखानांगौमोन आइसना नों बिंगि नंखायाना बे एक्सिडेन्टआवसो बेबायदि जाबाय दे दा जाबाय मोजाङानो जाबाय
बेनोथ' दा रावनोबो दा खिन्थासै फिसाजोआ बेंगि नालाय बेंगिखौनो थानानै दोनोसै बेंगियानो थाथोंसै बियो मानसिफोरा बेंगिखौनो सानथोंसै आरो बे गुथालनि सिगाङावबो जानो गोनां बै जावैसोनि सिगाङावबो जेबो बुंनाङा बेंगि होननानैनो सानना लाथोंसै बिखौ मोजां जादों होननानै दा बुंसैखा हा मानो मा हा मानो हायो बे बेंगि जानायखायसो बे गुथाला बिखौ हाबा खालामनो नागिरदोंमोन मोजां मोनब्ला थरिना बियो हाबा खालामगौमोन जोंहानो माखौ बेंगि जानायखायसो बे एक्सिडेन्टआ जानायखायसो हाबा खालामगोन होननानै बुंबाय आरो बे आगोलनो हाबा जाखोन्दाखा दिभर्सबो जायाखैनो माबो जायाखैनो बाबा प्लिज गुथालनि सिगाङाव बेफोरखौ जेबो दा बुंसै आं खोनानो हाबाय होननानै आं बेखौ जोबोद मोजां मोनो आं बेखौ खोमाना लानो गोसो गैया आरो ओरैनोब्लाबो गुथाला आंखौ हाबा खालामनोथ' गोसो गैखायामोन ना बैफोर एक्सिडेन्ट जानायखायसो खालामनो नागिरदों आंखौ बेंकिखायसो हाबा खालामनो होनदों बियो बेंकि नङा होनना मोनथिब्लानो गाबोन थांगोन बियो बाबा दे खिन्थाया दे मानोथो गिदों खिन्थाया मानो खिन्थानो दा बेंगि बायदिनो एक्टिं खालामना थाथ'थारदो हाबासिम जेब्ला हाबाया थांगोन बिनि उनाव मोजां जादों होनना बुंब्लानो जाबाय दा जेबो खिन्थाला जोंफोरो बाबा आं जोबोद खुसि बाबा पापा नेक्स्ट मान्थआवनो जोंफोरनि हाबाखौ खालामना होनो हाया नामा पापा खालायनोथ' हागौ रानि नाथाय फैगौ दानाव बेबायदि हाबानि डेट गैया नामा मामि पापा मानो हाबानि डेट नांलायगौ हाबा डेट गैयाबालासिनो बेफोरखौ नायालाबासिनो बेफोर खोमसि फोथायनायसो मा हाबानि डेट नायलायनांगौ ओरैनोबोथ' हाबा जायोना मानसिफ्रा मोजां मोनलायबाबोथ' ओरैनो मोजां मोनलायोना डेट नायनानै थोरैनो मोजां मोनो दा मोजां मोनलायनाय आरो हाबा जानायलाय माथो आंथ' बेखौ आंनि हौवा सानना लाखाबायना मानो डेट नायलायनांगौ ओरैनो हाबा खालायना हाबा जाया नामा पापा नायाब्ला जायालै मा हाबानि डेटखौ नायथारनांगौ गुबुनखौ फोथायाबाबो बेखौ फोथायनांगोन ना जेसेबां मडार्न जामानाबाबो मडार्न जुग जाब्लाबो हाबानि डेटखौ नायखायो मा बेबायदि जानला मोनला हाबा जानो मोना डेटखौ मोजाङै गोरोबहोनानै मिलायनानैसो डेटनि हाबानि डेटखौ माबा खालारखौ लानाय जायो बिदिसो जायो आरो आं आरो सानदों थाबैनो गुथालजों हाबा जानोसै गुथाल मोनाव थांसै होननानै गुथालनि गिबि हिनजावा जुदि फैफिनो मामि पापा मा जागोन दे आंखौ गुथाला लांफिननाय नङाना आरो अननाय नङाना दानो आंखौ बारा फाथा होखाया नाथाय हाबा जानायनि उनाव आंखौ फाथा होगोन ना हाबा जानायनि उनाव अनखायो हौवाफोरा दा आं गिदोंना गिबि हिनजावा जुदि जोंफोर हाबा जायैनि सिगांनो फैना न'आव थाफैयो मा जागोन दे बिदि जायालै मा बिनि हिन्जावा बिखौ गारना थांखाबायनो नांलायनानै फैया आरो फैब्लाबो बिसोर लाखिखालानो आरो गुथाला जोंफोरखौ जबान होखादों खुगा होखादों मानो लाखिनो बियो नोंखौनो हाबा खालायखागोन होनना बुंदों नोंखौनो हाबा खालायगोन आरो नोंखौ बिंगि जादों बिंगि होननानै नोंखौ सानबाय थाखादोंना बिसोरो गुथालाबोथ' नोंखौ बिंगि होनना सानदों मोजां जाबाय होनना थरिना सानदों मोजां जाबाय होनना बुंब्लासो एसे गोसोआ सोलायनो हानाय बेनिखायनो नोंसोरो बेफोर खोथाखौ बारा राव खुगायाव दिहुननांला बिंगि जानाय मायबा जानाय एक्टिं खालायनानै था मोजां एक्टिं खालायनानै था एक्टिं खालायनो दाबाव मा दा जुदि नों गुथालखौ मोननो लुबैदों बिनिनो जानो लुबैथारदों मोनसेल' खामानि माव एक्टिंखौ मोजाङै खालामबाय था जेब्लासिम नोङो बेंगि होननानै एक्टिं खालामबाय थागोन हाबासिम अब्लासिम बियो नोंनि आखाइ मुथियाव थागोन नों जेब्लाबो मिथिहोनाङा जे नों बेंगि नंला जेब्लासिम नोङो बेंगि होननानै दङ अब्लासिम बियो नोंनि आखाइ मुथियाव दङ बेखौ बुजिना ला मोजाङै एक्टिंखौ मोजाङै खालाय दे खिन्थु माब्लाबाबो बावगारनानै बिनि सिगाङाव दा खिन्थासै पापा आं बिदिनो खालायगोन मानोना आंनो गुथालखौ नांगौ नों मोनथिनायाव बे न'खराव बेसेबांसोनि सम्पति दङ गोबां दङ आरो बोराया बे जायगाखिनिल' बे सम्पतियाल' नङा आरो दखरब्रै दखरबा हा दंबावो फार्म हाउस दङ गुबुन गुबुन जायगायाव गोबां दंबावो आरो आं मोनथिनायाव गुवाहाटियावबो दाबनै जायगायाव हा दङ होमब्ला प्रपार्टिखौ लानाया एसे प्रब्लेम जागोन माने गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन प्रपार्टि न माने दाबसे जायगायावनो गैया औ बेबायदि बाट बे दिम्पलानो जुदि थैलाङो बे संसारनिफ्राय गैया जालाङो आरो सोर दंबावो बे बुरैयाथ' रावबो गैबावा बे फिसाजोआल'सो बे फिसाजोआबो जुदि गैया जायो बेफोर गासैबो जोंनि जागोन जों सानैनि बेखौथ' आङो मिथिबाय नाथाय सम्पतिफोरखौ मोनजोबनायनि उनाव नों जुदि आंनो 50% होआलासिनो 20%ल' होनो नागिरो आरो जुदि आंखौ सिनाया जायो बेबायदि नङा दानसोरां आं एसेबां गाज्रिबो नङा माने आं गाज्रि बाट आंनि जाबाना पाक्का आं जुदि राव होदों आं बेखौ जाफुंबो होगोन आरो खोथाखौ मोजाङै खोनासं बे न'आव जायगा लाना जायगा रुम लाना रुम जेखिं बेखिं जेराव मेराव सिसि केमेरा दङ सम्भालिना था मोजाङै था अब्ला जोंफोर खामानिखौ सिसि केमेरायाव नुजाहोनो हानाय नङा गिबियावनो जोंफोरनि खामानिया सिसि केमेराखौ गाज्रि खालायनासो जागोन सिसि केमेराखौ गाज्रि खालायनायनि उनावसो जोंफोर साननायखौ जाफुंहोनो हागोन केमेरायाव नुजानाय माने जेलाव थांनाय औ बेनिखायथ' बुंदों बे दिम्पलखौ बे साननैसोनि गेजेरावनो निपटायनो हागोन ना हाया खेला खतम खालामनो हागोन ना बेखौ आं एक सेकेन्डबो सहायनो हाला बेखौ गाबोन सबनायनि गेजेरावनो फिनिश खालाय
बे बड' आंनि आसि फिसानि खामानि होमब्लालाय सिसि केमेराखौ दिनैनो गाज्रि खालायनांगोन औ बे दा न'आवबो गैया मानसिया थां माबोरै जाखालायना माबार खालायथों नाथाय मोनसे खोथा खोनासं नोंनि बिनानावा खिन्थु बे दिम्पोलजों गोदै गोदै दे जुदि नोंनि बिनानावा जोंफोरनि लामानि गेजेराव फैयो आं खिन्थु बेखौबो सिनायनाय नङा खोन्थाखाबाय नोंनि बिनानावा फोरोंनानै दोनखा मोजाङै बुजायनानै दोनखा ओइ बे अनजिमाया जाम्बिसो बियो बेनि टेनसन दाला नोङो बियो नुब्लाबो जेबो बुङा बियो आं बेफोरखौ रिक्स लाया आं नोंनि सिगाङाव बुंखाबाय दानसोरां जुदि आंनि गेजेराव फैयो आंनि खामानिनि गेजेराव फैयो आं रावनिबो बिनानाव होननानै सिनाया आं बेखौबो बे संसारनिफ्राय अलबिदा खालायखागोन अरे मैडम टेंशन लेने का नहीं देने का बे दानसोराङाबो मानसिया एसेबो फोथायथावना नङा बेखौ फोथाया आङो खायसे खोथा बेनिफ्राय सिक्रेट लाखिनो नांगोन आरो आं ओरैबायदि प्लेनिं खालायनांगोन बे दिम्पोलखौ बुथारनायनि उनावबो जाहाथे बे दानसोराङा आंखौ जेबो प्रब्लेम खालायनो हाया आंनि लाइफआव जेबो प्रब्लेम सोरजिहोनो हाया औ डिम्पोल अबावबा थांदोंमोन नामा नोङो दासो फैदों नोंखौ नेगासिनोमोन आङो आंखौ नेगासिनोमोन मानो नों माथो जोबोद स्मार्टनो माने आंथ' सेंग्रा मानसि दिनै बे खोथाखौ बुंनोनो लाजियो माने आंनि मबाइलाव एसे प्रब्लेम जादोंमोनलै सेटिंआ गड़बड़ जाना दं नों माथो टेक्न'लजिनि लाइनाव जोबोद स्मार्ट टेलेन्टेडनो जोंहा बिनानावा बुंदों मबाइला एसे सेटिंआ प्रब्लेम जादोंलै आंना आं हायाखैनो मायबा जानानै दङ एप्सफोरा प्रब्लेम जाना दङ नों एसे नायना होनो हागोन नामा बिनानावासो बुंदोंलै दहाय आब' दिम्पोला मबाइल गाज्रि जानायफोरखौ सेकेन्डआवनो नायनानै फाहामना होनो हायो होननानै नंगौ नामा अनजिमाया बेबायदि बुंदों स्मार्ट माने एसे आंहा गोसो दङ दानायालाय टेक्न' लाइनाव माने मबाइल फाहामनाय कम्पिउटार बेफोराव आंहा एसे गोसोफोरा जयो आरोना औ अब्लालाय होमब्ला कम्पिउटार रानिबो नामा मबाइल रानिबो कम्पिउटार रानिबो होनना बुंजासिगोन होमबा नोंखौ औ आंनि लोगोफोरा आंनि बाबाय खालायनायालाय आङो गोबां लोगोफोरनि कम्पिउटार मबाइल फाहामनानै होबाय आरो एसे नायनायावनो माने हार्डवेयर जायो सफ्टवेयर प्रब्लेम हार्डवेयर प्रब्लेम जायखियानो जाया माने आङो एसे प्रब्लेम इसुफोरा थाब्ला आङो फाहामना होनो हायो आरो होमब्लालाय आंनिखौबो फाहामनानै होदोब्रा फाहामना होदो होमब्लालाय जिर' बेलेन्सआवनो थारैनो हौवानि जातफोरखौ फोथायनो हामारा बिसोरनि गोसोआव माब्ला मा समाव मा थाखाय मा सोरनि थाखाय मा सोलिना थायो थारैनो हमनो हामारा दहायल'सो आंनि सिगाङाव गोदै गोदै दिम्पोलखौ बुथारगोन प्लेनिं खालायगोन सम्पति भागायगोन 50% नांगौ होननाया दा आरो माबा गोदै गोदै मिनिसो रायज्लायगासिनो थारैनो बे दानसोरांखौ आं फोथायनो हामारा बे दानसोराङा आंजों फाल्टुसो खालायबाय थादों खोमा फाल्टुसो मोनदों बियो मोजाङै रायज्लायनांगोन बिजों बुथारनो गोनां मानसिजों थोरैनो बेबायदि रायज्लायो बिनि गोसोआव गुबुन मायबासो सोलिगासिनो खोमा आंनि सिगाङाव ओरैनो बेफोरखौ बुंगासिनो बियो बाथ्राखौ मोजाङै मिथिनो नाजानांगोन आं मा सोलिगासिनो बिनि खर' दिमागाव फंसे खोथा सोंनो हागौमोन नोंना जोबोद समायना नोङो मानसिया बुंनांगोन इसोरा मोजाङैनो दानानै हरदों नोंखौ जेबो कमप्लेन गैयालासिनो नोंनियाथ' खावलायाव दिम्पोल गैया ओरै मिनिब्ला दिम्पोल थाङा नाथाय नोंनि मुंखौ सोर दिम्पोल दोना आंनि मामिया दोनदोंमोन औ आं बेवहायनो दोनदोंमोन हाग्रा बुथारनाय मुलिखौ सोर अबाव लांखौ बेयावनो दोनदोंमोन आङो सोर लांखौ बेयावनो दोनथारदोंमोन आङो हाग्रा बुथारनाय मुलिखौ अबाव मोननांगौ दा आङो बेयावनो दोनदोंमोन आं सोर लांखौ आंनि साननायफोरा मानो जाबुआ आं जा सानो बेबो नंथारसै मानो जाबुआ फाग्लि जासिगोन आं बिसोरजों दाय फाग्लि जासिगोन आंनि साननायफोरखौ जेब्लाबो बेबायदि खालायो आङो एसेबां मोजाङै साननानै प्लेनिं खालामनानै दोनबाय हाग्रा बुथारनाय मुलिखौ बेयाव होगोन आङो होननानै बायाव होगोन ना दोनबाय आङो सोर लांखौ आं बेखौ गाराङो सोर लांखौ बे अख्राङासो नुदोंमोन आंखौ बेयाव दोननायखौ बे मुलिखौ दोननायखौ अख्रां होनदोंमोन बेनो साला बेनो अख्रांखौ गारां अख्रांखौ बेखौ दिनै आं न'निफ्रायनो ओंखारगोन आं बेखौ दिनै मा मोनदों बियो साला मातलि बायदि जोंहानि न'आव थानानै दिस्टार्बनो मातलिखौ जेरै गाननो गोसो गैयाबाबो आलायना लानांगौ दिल्लां फिल्लांनो बे अख्रांखौबो बेबायदिनो जादों गोसो गैयाबाबो जोंहानि न'आव खयज' खालायनो थानो गोनां जादों आङो बेखौ आङो दिनै गाराङो अख्रां नोंखौ दिनै गाराङो लामायाव थाना गारना फैगोन आङो अख्रां नोंखौ गारखाया आङो
हाबिला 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 टेनसन लानाङा नोङो आं दं ओइ आं दं आं थैयाखै हाबिला बे रननि आं जिन्दा दं आं थैयाखै हाबिला मा जाखो नोंहा हाबिला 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 अबाव नोङो हाबिला मानो गैया नोङो मानो गैया हाबिला आं दं आं एयावनो दं नोङो अबाव दं आं मोजाङै दं नोङो अबाव दं हाबिला आङो हाबिला आं दं मा नोंनि खुगायाव दाबो हाबिलानि मुं दाबो हाबिलाखौ बावगाराखै नोङो एसेबां बोसोरनि उनावबो नोङो आरो हाबिलानि मुं लागासिनो फाग्ला जाबाय नामा नोङो लाजिया नोङो लाजिया हो लाजिया जेबो मान सनमान जेबो गैला नामा नोंहा सोर नोंलाय सोर मादार फादार मादार इन्डिया मादार इन्डिया